दिनै जोङो बे गसाइगाव थानाय इउपिपिएलनि जिल्ला मावख'आव मोनसे बरायनाय हाबाफारि लादों। बे बरायनाय हाबाफारियानो जाहैबाय बिपिएफ दोलोनिफ्राय गसाइगाव जिल्ला बिपिएफनि दैदेनगिरिफोर बिबानगिरिफोर दाखालिसो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनियाव थांनानै बिथांमोना सेन्ट्रेलाव जन लाहैदों आरो दा जोङो जायगानि एबा डिस्ट्रिक्टनि ब्लकनि जानानै बिथांमोना जोंनिनो बे बियाबनिखाय जोङो गोसो गुदुङै बिथांमोनखौ बरायनानै लादों। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना इउपिपिएल दोलोनि निति आदर्शखौ मोजां मोननानै आरो बे दलावनो बिथांमोना खामानि मावनो होननानै फैदों। दा बेनिखायनो जोङो गोसो गोथारैनो बिथांमोनखौ बरायदों आरो लोगोसेयै बिथांमोनजों जेसेबांनाखि माखासे सापर्टारफोर दङ बिथांमोना फैजोबनो थाखाय थियारि जानानै दङ आरो नैबे जे बिथांमोननि जयनिं जानाय बेजोंहाय मोनसे जे इंगित जों मोननो हाबाय जे थारैनो सराइबिल बियाबावबो दा 2 तारिखआव बिपिएफ दोलोआ जे सिखारफिननो हागोन बिदि जे इंगितखौ जों नुवाखै। मानो होननानै बुङोबा बिथांमोननि गासिबो दैदेनगिरि आरो जाय सापर्टारफोर दंमोन बिथांमोनानो फ्राय फैजोबखाबाय। दा बेनिखायनो जोंहा मोनसे बोलो जाबावबाय। जों ओरैनोबाबो सरकार दोलो हिसाबै जों स्ट्रंखा, थेवबाबो बिथांमोननि लोगो लानायाव जों मोनसे स्टेप आरो आवगायबावनो हाबाय। फैबाय थानाय समनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो गोरलैयैनो गसाइगाव साब डिभिजनाव थानाय मोनबा जे बियाब दङ श्रीरामपुर, जमदुवार, सराइबिल, कुसुगाव आरो गुमा बे मोनबा बियाबाव जोङो मोजाङैनो देरहानो हासिगोन। आरो दा बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा जोङो नुदों मेल मिटिंफ्राव बिथांमोनहा माने माखासे अहंकार बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय दिनैनि परिबेस आरो दिनैनि बे समा बिथांमोना जेरैबायदि बाथ्रा बुंदों बे बाथ्रा बुंनायजों दिनै बिथांमोना रायजोखौ कनभिन्स खालामनो हाया। मानोना रायजो राजा बिथांमोननो 17 बोसोर सम होदोंमोन बे ओनसोलनि थाखाय खामानि मावनो। नाथाय बिथांमोना जेरैबायदि मावनांगौमोन बै समाव मावनो हादिया। आरो दिनै जोङो इउपिपिएल दोलोनि जे सरकार मानगोनां प्रमद बर' बिथां दैदेननाय जे सरकार बे सरकारा नैबे 4 बोसोरनि गेजेरावनो जों जेखिनि खाबु मोनदों जों मोजांथारै रायजोफोरनो खालामनानै होनो हादों आरो ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ लाबोनो हादों।